मा अखाफोर गावदां नै आं सफैबायानो नोंलाय बहा दं नै आं सोला स्लिमग्रा रेस्टुरेन्टाव दं दे फै गिनायबो मोनदों माथो मानसिया पुर्निमा अखाफोर गावदांदांथार आंखौ बासिबा मा जानांगौ जाखो बेनिखायनो आं महर मोजां लोगो लाबोफायाखै नङाबा आंनि लोगोखौसो फसायगोन ना बोरैबा थांफाग्राफोरखौसो फसायलाबायो बेनिखायनो हारसिंनो फैबायलां फेसबुकनि सिख्लाखौ लोगो हमनो आर्लिना नामाबो बेसेबा बुरजा पुर्निमा अखाफोर गावदां हाय थांलाय दै बथलसे गुसु लाबोलाय र' होमबा आयु माबायदि सेंग्राहाय बियो फैग्रोमोना आंनावसो दै बिबाय आरो बियो जेबो नङा दे दैसो बिदों दा माला फैगोनलै बे पुर्निमा अखाफोर गावदाङा दाबो सफैला माथो मा एसे गोबाव जाखो बेलाय नै दैया दोन ओमफ्राय गोबावथार जाबायमोन नामा आंखौ नेनाया दानो जेबो नांथ'आलै आंनि लोगो सासे फैगोन होमबाथाय अर्डार खालामगोन आं नों थरला नङामोन होमबा औ आं थरला आरो आंखौ सन्थलाबो होननानै बुङो होमबालाय माथोबाव आंनो आरो पुर्निमा अखाफोर गावदाङा मा औ आंनो नोंजों रायलायबाय थाग्रा पुर्निमा अखाफोर गावदाङा पुर्निमा अखाफोर गावदां माथो फेसबुकआवलाय बेलेग नुथारो मोगथाङालाय माथो बेलेगथार मा जाखो नों पुर्निमा अखाफोर गावदां मारना औहाय आंनो पुर्निमा अखाफोर गावदाङा माथो फेसबुकआव बेलेग नुथारदोंमोन दालाय माथो बोरैबासो नुबाय मा नों आंखौ मा बुंनो सानदों फेसबुकआवलाय माथो आंजों गोदै रायलायहरोमोन मेसेजफोरावलाय माथो लोगो हमनो होननानै जाहरबाय थायोमोन दा मानो बिदि जाखो नोंलाय मानोथो फेसबुकआव बेलेगनि फट' होनांगौ बोरा फेसबुकआव होनाय फट'नि सिख्लाया फेसबुकनि सिख्लाया आंनो आरो माथो अखाफोर गावदां बायदि नंथारा अमा बैसा बायदिथार आंखौ लिंहरनानै लाजिसो फोनांबाय आरो नों आं लाजि फोनाङाखैब्रा नों माथो फेसबुकआव बेलेग फट' होदों मानसिया मोगथाङाव बेलेग बै फट'आ आंनिनो एसे देलायनानै फिल्टार लगायनानै होदोंमोन आं होमबानो बिदि थगायो नामा मानसिखौ गाव जेरै एरै होनांगौ आरो एसेबां गुफुर खालामनानै होथारनांगौ जाहैबाय होमबा नों आंखौ लिंहरनानै आंनि मोखांखौसो बासिबाय थादों नामा नोंबोथ' माथो फेसबुकआव लिरनानै होदों महर मोखाङालाय मा गोसोआ साफा जाबानो जायो होननानै आंनि गोसोआथ' जोबोद साफा ना आंनि महरावलाय मानो थांदों आंनि गोसो सिङाव थांबानो जाबाय ना आंनि गोसो सिङाव हाबनानै नायबानो जाबायथ' मानोथो महर मोखांखौ नायबावनांगौ आं बाय'आव बिदि लिरदोंमोन होमबा नायफिननि र' नायलाय नोंनि बाय'आव मा लिरदों नों महरालाय मा गोसोआ साफा जाबानो जायो होननानै बुंनाया नंमारगौसो हौवाफोरा महर मोजांखौल' नायमारो आसा दा मोना मा जागोन जेबो जाया मानो जेबो जाया होननानै बुंखाबाय ना माबायदि कास्टमार फैयोलै ओइ पुर्निमा अखाफोर गावदां नामखौबो मोनथाम गोजोन लादों नों सानै मानसिया लाजाबावोमोन नोंनि नामखौबो लाबाय नामजोंबो मानसिया मिलायथारा माथो नों आंनि गोसोखौ सेफायबायलै नोंबो आंनि गोसोखौ गाज्रियैनो सेफायबाय बाय'आव लिरनानै लादों महरा मोजां नङाबाबो गोसोआ साफा जाबानो जायो होननानै दालाय मानो महरखौ नागिरदों जुदि महर मोजांखौ नागिरखायोमोनब्ला नों बेफोरबायदि लिरनोनो नाङामोन ना होमबानो नोङो नोंनि फट'खौ गुफुर खालामनानै हगारगोन नामा गावखौनो पुर्निमा अखाफोर बायदि सानथारदों नामा मा नंदों नोंलाय पुर्निमा अखाफोरा गुफुर होननानै दाखालिसो चन्द्रयान 3नि मानसिफोरा माथो फट' हरदोंलाय अखाफोरा खाथियाव थांबा हाखर हालासो नाथाय आंनाव हाखर हाला गैबावासो गोसोम जाखो मा जाखो आंनि मोखाङाथ' स्लिम ना गुफुरफोर बायदि दागोथ' गैयाना आंनाव बेलेगफोरनावसो नानेखा सबाय बिमाफोर थायो नाथाय आंनाव गोसोमबाबो जेबो गैया होमबानो नों अखाफोर पुर्निमा गावदां लागोन नामा फट'आव फिल्टार लगायनानै हौवाफोरखौ फाग्ला खालामगोन नामा होमबालाय नोंबो गोसोम सिख्लाफोरनि गोसोजों मानो गेलेनाय महरालाय मा गोसोआ मोजां जाबानो जायो होननानै मानो लिरनांगौ नों जोंफोरबायदि गोसोम सिख्लाफोरा एसेबाबो गोसोखौ मोजां मोनो बिदि होननानै होबा सोरबाफोर नङाबाथ' जोंफोरबायदि गोसोमखौ बासियोसो जुदि गोसोखौ नायनो गोसोआनो गैयामोनब्ला महर मोजांखौल' लुगैयोमोनब्ला नों बेफोरबायदि लिरनानै दोननांला आंखौल' बुंबाय थानाङालै नों हिनजाव नोंबो जोंफोरबायदि सेंग्रानि गोसोजों दा गेले मोखाङा गोसोम फेसबुकआव गुफुर खालामनानै बेफोरबायदि दा खालाम गोसोआ गावो नों
दाय मावबाय दायल' नङा नों पापसो मावदों पाप हिनजाव आं पाप मावाखै नोंसो महा पाप मावदों फेसबुकआव फिल्टार लगायनानै फट' आपल'ड होनाया नोंसो महा पाप मावदों नोंसो महा पापनिख्रुइबो महा पापिया गोसोम सिख्लाफोरखौ बासिग्राया महरालाय मा आखला मोजां जायो होननानै बुंग्राया उनाव महर मोजांखौ नागिरग्रा आंनि महरा गोसोम जानो हागौ नाथाय आखला मोजां आंना आरो गोसोआबो बिराद साफा नों आंखौ बिदि बुंनाया आं नोंखौ नागारा आंबो नोंखौ नागाराब्रा केस होगोन आंबो एफआइआर होगोन आं पुलिसनाव थांगोन थांनानै नोंसोरबायदि सिख्लाखौ कमप्लेन होगोन आं फिल्टार लगायनानै सेंग्राफोरखौ फाग्ला जाहोयो मोगथाङाव नायबा मेंब्रांब्रां आंबो नोंखौ एफआइआर होगोन पुलिसनाव महर गाज्रिबाबो गोसोआ मोजां जाबानो जायो होननानै बुंग्राया उनावहाय महर मोजां नागिरग्राया आंबो नोंखौ पुलिसनाव केस होगोन आं हैनोसैयानो दानो आंबो हैनोसैयानो दानो थौ होमबा नायनि पुलिसआ सोरनि कमप्लेनखौ लागोन आंबो नायगोन पुलिसआ सोरनि कमप्लेनखौ लायो होमबालाय थौ माखौथो नायबाय थाखो सार आं मोनसे कमप्लेन होनो फैदों सार आंबो मोनसे कमप्लेन होनो फैदों आच्छा सानैबो मोनसे कमप्लेन होनो फैदों ना सानैजों मोनसे नङा जों मोनसे कमप्लेन होनो फैदों दे बुं मानि कमप्लेन होनो फैदों खोथाया जाहैबाय बे सिख्लाया गावनि फट'खौ गुफुर खालामनानै फेसबुकआव आपल'ड होदों आरो नामाबो पुर्निमा अखाफोर गावदांलाय सानैनि नाम लाफादेरबावो आच्छा दा बेनि बेफोरबायदि गुफुर फट' होनायावनो आंनि गोसोआ फाग्ला जादोंमोन दा मोगथाङा नुबाय मानसि हाल खेख्रानिख्रुइबो गोसोमसिन दान खोमसि हराव सिखाव खावनो थांबाबो नुनाय नङा बेखौ बेनिखायनो फेक फट' लगायो होननानै आं कमप्लेन होनो फैदों सार बे बोरै फेक फट' जानांगौ सार बे आंनिनो फट' नाथाय नों गुफुर खालामदोंना गुफुर खालामनानै बिउटि प्लास लगायनानै फिल्टार लगायदेरनानै फेसबुकआव पोस्ट होदों बे नोंनि फट' जानानै गैलाना माने आंनि फट' जानानै गैया बे आंनिनो फट'खा सार आंनि कमप्लेनखौ लिरदोलै आं गोबां सेंग्रा जालायफोरनि जानानै कमप्लेन होनो फैबाय रावबो सेंग्राफोरा सिख्लाफोरनि बेफोरबायदि सिख्लाफोरनि असाइस खामानि मावनायाव रावबो अजद दैखोआखैमोन दिनै आं दैखोबाय सार जाहाथे उनाव रावबो सिख्लाया फिल्टार लगायनानै फेसबुकआव पोस्ट होआ आच्छा दे नोंहालाय मा कमप्लेन होनो फैदों सार बे फेसबुकनि बाय'आव लिरनानै दोनदों महर मोजां नङाबाबो जायो गोसोआ साफा जाबानो जायो होननानै आच्छा बेखौ नुनानै आंबो मोजां मोनबाय बेनिखायनो आं बेखौ लोगो हमनो फैदों दिनै जेब्ला लोगो हमनो फैयो आंखौ गोसोम होननानैसो बासियो बेनिखायनो आंबो कमप्लेन होनो फैदों मानो महर मोजांखौल' नागिरो महर गाज्रिया हिनजाव नङा नामा खोथायाथ' सानैनाबो सैथो सासेया महर गाज्रिखौ मोजां खालामना पोस्ट होनायनि थाखाय दाय जादों सासेया फेसबुकआव नंखाय पोस्ट होनायनि दाय जादों नङा होमबा नंगौ दा जोंनो जास्टिस नांगौ आंनोबो जास्टिस नांगौ मानो हौवाफोरा महर मोजां हिनजावखौल' नागिरो महर गाज्रिबाथाय फेसबुकआव रायलाया फट'बो लाइक होआ फेसबुकआव फट' गुफुर खालामनानै होबासो लाइक होयो रायलायहरो ओरैनोबा बुङो महर मोखाङा मोजां नङाबाबो जायो नाथाय सिं सिं महर मोजांखौनो नागिरो बेनिखायनो बेखौ एरेस्ट खालाम सार प्लिज अन्नानै एरेस्ट खालाम सार बेखौ आंनि गोसो गोरबोखौ दुखु होबाय बियो आंखौ गोसोम होननानै बासिदों आंखौ अमा बैसाजोंबो रुजुदों हाल खेथ्राजोंबो रुजुदों अन्नानै बेखौ एरेस्ट खालाम सार जों गोसोम सिख्लाफोरनि जानानै आं नोंथांनाव अजद दैखांबाय दिनै आंनो जास्टिस हो सार जाहाथे उनाव सेंग्राफोरा बुङा आरो महर मोखाङालाय मा आखला मोजां जाबानो जायो होननानै उनाव बुङा आरो नङाबा जोंफोरा बेखौनो नंगौ सानो प्लिज सार बेखौ एरेस्ट खालाम सार बेखौसो एरेस्ट खालाम सार फेक फट' लगायनानै सेंग्राफोरखौ फाग्ला खालामनाया बे फट'खा आंनिसो फेक फट' नङा आंसो बिउटि प्लास लगायनानै लगायदों बे आंनि फेक फट' नङा अन्नानै सार बेखौ एरेस्ट खालामदो माबा खालामदो नङा सार बेखौसो एरेस्ट खालाम सार बेखौसो एरेस्ट खालाम सार बे महरखौ बासिदोंना बिगुरनि मोदोमखौ बासिनायाबो क्राइमखा आं मिथिखायो बेनिखायनो बेखौ हमदो सार आच्छा जागोन दे जागोन नोंसोर सानैया दसे जिरायहैथ' थां बापरे माबायदि केस फैखोलै
दा बे केसखौ बोरै बिजिरनांगौ जाखो आं दसे साननानै नायबावनोसै आं एसे फुङाव सोरथो फोजा फैलायखोब्रा ओइ अमाराजा सिखारदोलै सोरबा फैदों दरजा बुगासिनो हनै ओइ अमाराजा न' बिगोमा बुरियासो खोमालै ओइ अमाराजा ओइ उन्दुनायफोराव सिलथा दै साला न' मालिकआ दरजा बुनायखौ नुवाखै नामा हो न' मालिक ओइ मा जाबावनांगौ जाखोब्रा भारा बिनो फैदोंबा आं हले जेबो मिन्थियालै आं आंनि 2000खौ होखाबाय नों मा बुङै थां आं मिन्थिया दै साला सन्थला मा जादों बापरे दरवाजा खुलुते इमान देरि ने माने एतियाहे उठिबाय करसे वा इमान देरिलके हुआ ने जे रुমৰ ভাড়া কত 10টা বাজিব হলেইচোন দটা বাজানে না এতিয়া পাম আপুনি পাম চিন্তা নাই চিন্তা পইচা আহি আছে তেনেকুৱা হলে নহব নহয় 10টা বজাৰ আগতে দিব লাগিব বুলি কৈছিলে নহয় মই আন্টি পাম আপুনি পাম পাবই লাগিব যেহেতু ভাড়া থৈছে এতিয়া দিয়া পইচাটো আন্টি পইচা আহিছে চিন্তা নাই পাম কি কৈছে ভালকে ক পাম পইচাটো পাম আপুনি পাম মই দিম মই আপুনি পাব চিন্তা নাই অলপ টাইম দিবি টাইম আছেতো টাইম ओइ बेसेबां जाखोलै टाइमा रा नायनि 10টা জানো 10 মিনিট দংবাও তি 10 মিনিট আছে আৰু একদম 10টা কাৰেক্ট দিম এতে দিলে কিনো হয় আপুনি 10টা কৈছে না 10টা দিম 10টা ওহৰাম কি যে লৰাহত আহিছে ঐ 10 মিনিট আৰু ৰখিব লাগিব হয়লে আন্টি হয় তে পইচা আহিব মই এতিয়া ওলাম বাহিৰ তেতিয়া আহি পেলাই দিম ঠিক আছে দুপৰীয়া 12টা বজাৰ আগতে দিব লাগিব ওকে আন্টি ওকে Salam mono watang batang keng e dum phaba dabu phone खालामाले आंखौ जायनिफ्राय फैसा लागोन नोंसो फन खालाम हरनांगौब्रा नंगौथ' आरो फन खालामनोसो बावदों आं आरो मोनसे खोथा सन्थला लिंहरदों पुलिस स्टेशनावसो दङनो मानि थाखाय बेखौ आंबो मिथिया पुलिस स्टेशनाव थांबासो मिथिसिगोन बे न' मालिक बुरैनि लेथाखौ फोजोबगोरनि हरगोनदां बालथां दे सोरनाव फैसा मोननांगौ दं थाब बि र बिहरनि आं ओइ अमाराजा फैसाखौ नांगौ ना नांलाहाय नोंनो मा इसेबां फन हरबाबो फन थिखोआ फैसा नांगौ मानसियानो फन हरलायबावा आंसो फन हरनांगौ आरो ना नोंनो होदां फरायबाय दंमोनलै फरायबाय थानाय समाव आं मबाइलखौ साइलेन्टआव दोनो जाबाय दे बांद्राय थगायनाङा नोंनि फरायनायखौ मिन्थिखायो आं दालाय बहाथो दं टाउनाव दङ आरो आबाद फैनोबा फैहाय नङाबा अमा फिसा बायनानैसो लांसिगोन आं आच्छा बबेथिं दं नोंलाय बे कलेज खाथिनि रेस्टुरेन्टआव दङ जों माने सोर बिराद बुरजाथार नामालै नङा आंजों लोगो दंखायो सोर लोगो हाय सोंबाय थानाङा फैनोबा फै आच्छा बारु थाइबानि लारु थांगासिनो आं मा होनखो लिंहरबाय दुमफावनिफ्राय फैसाखौ लाना फैनोसै आं हायोबा ओंखाम ओंख्रिनि जगारखौ खालामथ'लाय देब्रा आं दा मोनायाव संगोन ना रलै सन्थलाया लिंहरगोरदों मा खैफोदाव थालायखो बेबा आच्छा बावदोंसो जागोन आं दुमफावनिफ्राय फैसाखौ लाना फैग्रोनि सोर दुमफावलै ओइ दं सासे साला सुवादा थगायनायाव हले बिराद डेन्जारलै बिराद साफा थगायखायो फरायनानैसो मबाइलखौ साइलेन्टआव खालामना दोनदोंमोननो उन्दुना सियालफोरबायदि सेल उन्दुना आंखौबा हले थगायनो हाथारालै बेलेगाव हाबाबो साला बे लोखिसारा बुरैया मासे खें आलि खें न' बिगोमाफोरखौल' मोनफ्लाङो आं माथो जानमनिसो नायनो मोजांथारब्रा फाग्लिया एसे रायदावनि रोङाबाबो ঠিক আছে ৰবা গৈ আছো হাই জানমনি কি খবৰ মোৰ খবৰ খুবেই ভাল পিছে তোমাৰ নামটো কি আছিলে অমাৰাজা হৈছেনে হৈছে পিছে তোমাৰ নামৰ মিনিংটো কিনো মোৰ নাম মিনিং স্পিকিং ইংলিছত আৰু আমৰাই অসমীয়াত গাহৰি ৰাজা সৰি অমাৰাজা তোমাৰ নামটো শুনি অলপ হাঁহি উঠিলো একো নাই হাঁহি ইজ গুড ফৰ হেল্থ কি হাঁহি অলৱেজ বি স্মাইল দ্যাটছ ৰাইট আমি সকলোৱে হাঁহি থাকিব লাগে পিছে এতিয়া তুমি ক'ত যোৱা কাম অলপ কাম এইফালে ঠিক আছে ময়ো কলেজ গৈ আছো বলা একেলগে অ'কে आइला माथो गोरलैनो रायलायथारोलै बिदिनो लासै फुस्लायनांगोन र' गोरजा थानांगौबाबो थागोनलां माथो बिल्डिंफोराबो गिदिर दंखायो কি হয় ओके বলা আচ্ছা জানমনি হয় কোৱা হোৱাটসএপ কৰে মানে কি কৈছে বুজি পোৱা নাই মই তুমি হোৱাটসএপ কৰে না হোৱাটসএপ মেছেজ টেক্সট হয় মই বি কৰে হোৱাটসএপ তোমাৰ ষ্টেটাছ চাম নেকি মানে চাব পাৰিম ঠিক আছে হাই অমাৰাজা এতিয়া কলেজলৈ যাওঁ বাই বয়ফ্ৰেণ্ড নিব আহিছে আহিলা দেহা আহা বহা
लायला जामायला माहाजोन ना माहाजोन मालाय कलेजावबो गारिफोरजोंसो थांलायो जोंफोरा गल' गसो नायबाय थालै थेवबो गारनायाव गैया सोलोंथारगोन हारसाखौ मोजांनो बे न' बिगोमानि फिसाजोखौनो लाथारगोन आं गोनां जायोबा गोरजिया थागोन अब्लाबो फटायनासो लाथारगोन आं आयुलै दाबो मोनफैला बियो मासे गोबाव खालामखैबालाय दुमफाव सोरथो फैनो नागिरमारदों दा नायबानो जाबाय सोर फैनो नागिरदों ओइ दुमफाव हनै दासो फैदों मा एसे गोबावहाय माथो बुंनोब्रा लामायाव मानसिफोर बुलायलायदोंमोनलै बेखौनो हमथानायाव गोबाव जाबोदों नंगौना नङासै मा नङा जानांगौ जाखोब्रा आजिखालि मानसिफ्रा बुलायनायखौ नायनानैल' थायोब्रा रावबो हेफाजाब होआ नाथाय आं नाया आं बुलायनायनि गेजेराव हाबनानै नांलायनायखौ फोजोबनानै होयो आं गुबुनफोरबायदि नांलायनायखौ फट' साफायनानै लायाब्रा भिडिअ खालामनानै लाया आं दे जाबाय दे आच्छा हरदो नो फैसाया सप्तासेनि उनावनो होफिन दे आच्छा जागोन दे नों बांद्राय टेनसन लानाङा आच्छा लोगोआलाय सोर जाखो बिनि मुङा सिखिरि दाखालि नुनाय बायदि मोनदों आं मायाव नुनायसै नोंलाय दाखालि स्कार्ट गोजान नांनायजों नांलायाखैमोन होनबा नों औ नंगौ आच्छा नंमारगौसो होमबा दे होमबा थांनोसै आं नोंसोर नांलाय मारदोंसो होमबा औ लामा गेजेरावनो माथोहाय रागा जोंदोंमोन आं दाबो रागा जोंनानै जों माथो होलायलायाखै आयु मानोसै गाव माथो होग्राबा होआ आं नोंबो बिदि सानोबा बेबो बिदि सानोबा बोरै जानांगौ जाखो होमबाबो सेल्फ रेसपेक्टनि खोथा दङना आं माथो होग्राहाय बेफोरखौ साइडआव दोनथ' लोगोफोरजोंनो बिदि नांलायनानै थायो नामा होमबाबो दुमफाव आं माथो होग्राहाय बेखौ दे नोंसोरनि खोथासै थौदा थांनोसै आरो लोगोफोर भिडिअखौ नायबाय दङब्ला अन्नानै बे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो बे चेनेलावबो नोंथांमोना गोबां रोखोमनि भिडिअस नुनो मोनगोन मिनिनो मोनगोन गाबनो मोनगोन लाब्रा बड' सिजन 1 आव जेरैबायदि नोंथांमोना अनसायनाय होदों बे सिजन 2 खौबो माबोरै नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो दाबाव जिहेतु बे दा गोदान सिरिजसो नोंथांमोना एसे बरिंबो मोननो हागौ फैबाय थानाय समफोराव नोंथांमोना बेनिफ्राय आरो साबसिन मोजां मोनलांबाय थागोन सिजन 1 खौ जेरै अनसायनाय होदोंमोन थिग बेबायदिनो अनसायगोन होननानै मिजिंथिबाय आरो मोनसे खोथा नोंथांमोनखौ बे चेनेलावबो मिनिहोबाय थागोन अराय सम जेब्लासिम नैबे दुमफावा दं दे होमबालाय सार मा खालामबावगोन बिसोरखौ दा बेनोथ' जाबाय बिसोरनि केसखौ मा होननानै लाबावगोन सेंग्राया सिख्लाखौ बुंदों महर गाज्रि होननानै बासिदों होननानै आरो सिख्लाया बुंदों फेसबुकआव फिल्टार लगायनानै फट' आपल'ड खालामदों सार बेथ' दानि दिनाव बयबो बिदि खालामो खोथायानोथ' सानैनाबो बुंनो थाङोबा राइट नाथाय दा मा खालामबावनांगौ जाखो सिख्लायाथ' गाबगोन ना दा अलरेडि गाबखाबायानो अब्ला सार सिख्लाखौ हगार हरग्रोनोसै औ बेखौनो खालामनोसै ओइ थरला दासो फैयो होमबा दासो खोनानाय लोगो लोगो हाखु दाखु फैदों आं नोंसोर सानैया ओरै फै सारा लिंहरदों सार बेखौ जेलाव सोनानै दोनदो बेखौसो सोनानै दोन सार जों गोबां बिजिरबाय गोबां नायबाय दा जोबथारनायाव मोनसेल' रिजाल्ट मोनबाय दा हिनजावसाया थांनो हासिगोन नों बेवहायनो दसे थाथ' बिनि उनाव थांनो हागोन नुबायना हिनजावसाया बेसेबां गाबदों दा बेफोर खोथाखौनो लानानै मिडियाफोरा फैनानै हांगामा खालामफैबा मा जागोन बेनिखायनो नों दसे थाथ' बिनिफ्राय ओंखारलां आरो मोनसे खोथा नों जुदि महर मोजां सिख्लाखौसो मोजां मोनोब्ला बिदि फेसबुकआव जानला मानला पस्टसो होनांला महर मोजां नङाबाबो जायो गोसोआ मोजांबानो जायो होननानै जाय बाथ्राखौ नों एक्सेप्ट खालामनो हाया बे बाथ्राखौ फेसबुकआव पस्टबो होनो नाङा बुजिबाय दिनैनिफ्राय सोलायदो फेसबुकनि पस्टआव थांनो हासिगोन बापरे दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरनि प्रब्लेम मा नायबावनो